बहा थांनो हायला हयला सिला सिला गोसो दङबोला आंनोबो खोन्थालां गोसो दङबोला आंजोंबो रायज्लायलां दाथां नों आंखौ नागारना दाथां नों आंखौ नागारना। ओइ मोना लाजिया नोङो लामायाव थानानै सिख्लाफोर एदावनो मेथाइ खनलाबायनो जानला मालानो समाया सदरानो जोंनि गाननाय जोमनायखौलाय मानो नांगौ नोंलाय जोंहा गानदों जोमदों आरो थांनो नागिरदों बेरायनो नोंसालाय मा अजादों लामायाव थानानै माखौ गोदाव सोराव रोंलाबायथों नोंसोरलाय। हाबाब जारौ नोंनि रायदावनाया माथो दाउस्रि हाजिनि गाराङाबो हास्लाबालै माथो स्रें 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 गारां गेसेम गोदैथार माथो। गोसो दङब्ला आंजोंबो जिरायनानै दसे मोजां गाज्रि रायज्लायलांना बहाथो थांनो नागिरदों सिलाब सिलाबलाय। ओइ मोना लाजिया नोङो लासिं सिंनो सिख्ला मानसि नुबानो बेफोरबायदि एदावलाबायनाय रायदावलाबायनाय मा दरखारसै नोंजोंलाय रायलायनोलाय जोंहा बेरायहैनांगौ आरो लोगोफोरजों थांनांगौ नोंसोरजोंलाय मा दरखारसैसो रायलायनो नोंजोंलाय आंलाय मा सोमोन्दो दं मा जायो नोंलाय आंलाय नोंजों रायलायनांगौलाय। हाबाले जारौ आंहाबो जिबनाव रावबो गैथारा नालाय बेखायनो रायदावदोंब्रा सिख्ला मानसि नुब्ला गोसोफ्राबो एसे रायदावनो जायोना बेखायनो रायदावदोंब्रा बेखौनो रागा जोंबाय नोंहा। नोंनि दंनाय गैयैखौलाय आंलाय मा मिथिगौ जोंलाय मा मिथिगौ नोंनि दंनाय गैयैखौलाय फालतु मानसिफोरजोंलाय मा दरखारसै रायलायनोलाय गेदाव सेराव नोंस्रा खालामनाला आरो जोंखौलाय मानो एदावलाबायदों लामाफ्रावलाय। माथो खाब्रां रायज्लायनायालाय आंबो सेंग्रासो ब्रा बोरायथ' नङा आंबोथ' नै महर गोनांसो महर गैयैबोथ' नङा आरो सेंग्रा मानसिफ्रावलाय एसे एनै बेरायनाय मानायफ्रालाय बेलाय जाखायो माथो जेब्ला हाबा जागोन संसाराव आगान होगोन होमबासो गोसोफ्रा गोगोम जायोलै बुजिया नामा गांगुफाय नालाय हनै लोगोआबो मासि समायना माब्रै मा सानदों नोंलाय लोगोखौ नायनानैलाय। मोला आदा आंखौ बुंथ'नाङालै आंहाबो नोंजों लोगोसे रायजाफागोनसो बे आं जेबो मिथिया जेबो सानाखै आंखौ जेबो सानाङा रानि मोलाया फाग्ला ओरैनो डाइलग होनायानो बियो। आंखौलाय जानला माला बेफोरबायदि दा बुंखा दा एदावना लाखा आंखौबाथाय मोनगोनसो आंजों गाहा बेबायदिखायनो लोगोखौबो बेबायदि सानाखै बे। हाब गांगुफाय खैफोदनि समाव हेफाजाब मोनगोन होननासो लोगो लाफायोब्रा नोंबो आरो आंखौ एसेबो हेफाजाब होआ मदद होबावा फाग्लासोलै नोंबो लोगो जानानै बेफोरबायदि जाबालाय बोरै जानांगौलै। नों बायदि मोला मोथा मानसि सावलुन बावलुन मानसिखौलाय सोर मदद होनांगौसै सोर मोजां रायलायनांगौ नोंजोंलाय दरखार गैया थांसै जोंहा। नोंसोर आंजोंखै खाब्रां खुब्रांनो रायज्लायनाया दानो थाखा फैसा मेरला गोनां बोरायब्लाबो लोगो मोनथोंलाय हिनजाव गोनांब्लाबो गथ' गोनांब्लाबो सानै हिनजाव गोनांब्लाबो मिनि हाले हाले दाना हाजि हुजि हाथायानो लोमनाय नङा नोंसोरो आं सेंग्रा मानसिखौसो आरो एफा फाल्थु सानबावदों। मोना जोंखौबाथाय दा बुंखा जानला मोनला जों मालायफोरबायदि नङा थाखा फैसा नुबानो लब जाग्रा खारखुमाबायग्रा जोंखौ बेफोरबायदि सानो नामा नोङो गाव मोनला मोथा नोंनि मानसिया मोजां नङाबालाय जोंलाय माखौथो मोजां रायलायनो जानला मोनला दा बुंखालै जानला मोनला दा सानखा जोंखौबाथाय। होमबासो जागोनलै नोंसोरनि गोसोनि खोथाखौलाय सोर हमनो हानोलै जिबौखौ फोथायब्लाबो सिख्लाफोरनि गोसोखौ फोथायनो हाया होननाय बाथ्रा दंखायोलै मा बिसासो नोंसोरलाय दानो बोरायब्लाबो खारस'ला बायगोन नोंसोरो ओरैनो मुंदांखा जानो थाखाय गेदेर गेदेर एक्ट्रिसफ्रानो गेदेर गेदेर माबा माबिफ्रानो बोराय हौवाफोरजों खारस'ला बायदों नोंसोरलाय मा थिगसै मालाया जाबा जोंखौबो जागोन सानदों नामा नोङो थौ बेजों नांलायबाय थानानै बेजों रायलायबाय थानानै लाब गैया फालतु मानसिफोरजों। थांदो बहा थाङो मालाबा समाव र' नोंसोरखौबो नायगोनब्रा आंबो नोंसिनियाव क्रर लाख लानानै देखायगोनब्रा सिपि बुदां बुदिं जालायनाय नोंसोर बायदि सिख्लाफ्रा आंनि खिथु खारफाबा गवा र' आंबो देखायगोन आंखौ बासिदोंना नोंसोरो नायगोन आंबो र'। देखायनो हाया नोंहा मालाय सिख्लाफोरखौ देखाय जोंलाय मानो देखायदो जोंलाय मानो नांगौसै नोंखौलाय दरखार गैया नों बायदिखौ मोनाबाबो अरजाया थौ लाब गैला बेजों रायलायबाय थानानै। थाम नाङालै आंबो नोंसोर बायदि सिख्लानि जोबाखै ओरैनो एदावनायखौनो बुजिया नुगोन दा नोंसोरखौ माबायदि हौवाफोरजों थाङो भाइराल जानो मुंदांखा जानोबा भाइराल जा नोंसोरबो होमबाना मुंदांखा जागोन थां। मोना जोंखौबाथाय बेफोरबायदि जानला मोनला दा बुंखा बेफोरबायदि साबजायै बाथ्राफोरखौबाथाय मा भाइराल जानांगौ मा भाइराल जानो लाहा सिं बाथ्राफोरखौ दा बुंखाहाय जोंखौबाथाय मोनासो लागोन नोंजों थांसै खामानि गैया बेजों। गांगुबाय नुबाय सिख्लाफ्रा माबायदि रागा जोंनायखौ जोंखौ गावसोरखौ दुगि मोनथाराखै नालाय बिसोरो फ्रालाय आरो रागा जोंसायो गावहाबो आरो जाद एदावोबा सिख्लाफोरखौनो बेखायनो रागा जोंजायो नोंबो थौदो थांसै।